बिथाङानो फुजा मेरि बर' बिथांजों माखासे गावनि सिनायथिखौ लोगोसे नोंथांमोनजों एसे रायज्लायनो थाखाय बे समाव खावलायबाय। खुलुमबाय बयखौबो गिबियावनो रंजालि बैसागु गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय बयखौबो। दिनैनि दिनाव रंजालि बैसागु फालिथाय फालिनायाव आंखौ लेंहरनायनि थाखाय गगामुख नोलोबारि रायजो राजा नोंथांमोनखौ बयखौबो साबायखर जासिहरबाय। नोंथांमोनखौ दिनै लोगो मोनना जोबोद मोजां गोजोननाय मोनदों। दिनै माबाफोर गोरोन्थि जाबाथाय ক্ষমা खालामना होदो आंखौ मोजां लोगोआ। এটা সকলোৱে মোৰ লগত নাচিব লাগিব, নাচিব নাই? নাচিব লাগিব। এতিয়া কিন্তু মই নচা নেদেখিলেও হ'ব দেই বা লগত, মোৰ লগত কিন্তু চবেই নাচিব লাগিব। মই ভালকৈ অকণমান প্ৰেক্টিছ কৰি অহা নাই, অকণমান আজি দিনটো 1 ঘণ্টামান প্ৰেক্টিছ কৰি আহিছোঁ। অকণমান সকলোৱে সহযোগ কৰিব বুলি আশা কৰিছোঁ। থেংক ইউ। मानसिफ्रा आंनि सिगाङाव मिथिनो लुबैदों नोङो माब्रै एथबां मोजां बर' रोंनाय बेनि खारनखौ रायजोफोरनि सिगाङाव एसे बुंथिना हो। সকলোৱে মোক বহুতে মানে ফেচবুকে হওক ইনষ্টাগ্ৰামে হওক সকলোৱে মোক বহুত মেছেজ কৰি আছে। তাৰপিছত আজি ক'ম আৰু কথাটো, মোৰ মা হৈছে বড়ো, তাৰপিছত দেউতা হৈছে মিচিং, সেইকাৰণে মই বড়ো জানো। বড়ো মিচিং বুলি ক'ব।
जोबोद जोबोद साबायखर थाबाय